एक्सपो थांनो ओंखारलायबाय लोगोफोर मुसलपुराव एक्सपो जादोंनो बेवहायनो थांनो नागिरदों जोङो बेरायखथ' स' नायलांबाय थादो नोंथांमोना थांनायसै जोंहा मुसलपुराव बेरायनो हा नै जोंनि खाथियावनो मोनसे फिसा दुर्गा फुजा जायो दा बेवहायनो भाग्य देवी थियेटार सोलिगासिनो दङ बेलासिनि बारजाखौथ' एक्सप'आव थांगासिनो दं गरबरि मोनसिगोनानो लोगोफोर बाथौ मेलानि गेटखौबो नायलांनोसै बोसोरनैयानो जाबायमोन ना फुजा जायैया एबार गिदिरथार होननानै खोनानो मोनदों नै नायदो लोगोफोर गरबरिनि गेटखौ कमप्लिट जाथ'वाखै बिराद मोजां खालाममारदों नै मुसलपुर टाउन मोनफैबाय जि फुजा बायदि जाखादो लोगोफोर जि मानसिखा दा गारिखौ पार्किं खालामनोसै नै लोगोफोर दा जों एक्सप'आव हाबनोसै मुसलपुरनि दुर्गा फुजायाबो बेवहायनो जायो नै नायदो लोगोफोर एक्सप'आव मा मा ओंखारदों आं एसे दिन्थिनोसै नै नायदो लोगोफोर दानलगा जि मोजां मोजां ओंखारदों नै बेगफोराबो जि मोजां मोजां ओंखारदों लोगोफोर नांगौबा लांफैदो गस्लाफोराबो जि मोजां मोजां ओंखारदों नै लोगोफोर सनाफोरा जि मोजां मोजां ओंखारखादो माला सना लांफैदो दुर्गा फुजायाव गाननो जि मोजां मोनो आंना हासबेन्डआ पानिपुरि जानो नायखांबायानो लोगोफोर एक्सप'खौ बिराद मोजां जादों Udah di paling stasiun, bola tuh ada juga tuh.